So hello viewers, what is up नोंथांमोना माबायदि दङ आसा खालाम गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय welcome back to the channel दिनै आंनि चेनेलाव गासैखौबो बेसांबा गोबावनि उनाव बराय हरफिननाय थाबाय दिनैसो बिराद गोबावनि उनाव दिनैसो vlogging खालामनो सानदों आङो नाथाय दिनैबो जेबो गैया ओरैनो फुङाव मर्निं वाक खालामफैदोंमोन दासो ओमफ्राय बेयावनो एसे नोंथांमोननो जोंनि जायगाखौ देखायनो सानदोंमोन आरोना बेफोरनो आरो जोंनि जायगाया ओमफ्राय नोंथांमोनजों बिदिनो फंनैसो रायलायनानै फंनैसो दसे सावरायलायनानै आङो दिनैनि भिडिअखौ शर्ट बानायगोन बिदिनो आंना माने एफा गोबाव बिदि भिडिअ होयिनि जाहोना जाहैबाय आङो बेलेगाव दंहैयोमोन ओमफ्राय बिदिनो भिडिअ होनो टाइमबो मिलायामोन माने बिदि ब्लग बानायनो मानो ओमफ्राय बिदिनो थालांनाय जाबाय ओमफ्राय दाख्लैबावैसो आङो बिदिनो हाबा आंनि लोगोनि आं बर'धरा जादोंमोन नालाय भिडिअ दंमोन बेखौनो आपल'ड होना होदों एसे इडिट खालामनानै एफा गोबाव माने चेनेलाव जेबो भिडिअ होआलासिनो थानाया बोरैबा जायोना बेखायनो आं बे भिडिअखौनो ओरैनो मा होगोन मा होआ साननानै बिदिनो होना होनाय जाबाय ओमफ्राय दा आरो जोंनियाथ' दा कर'नानि दावराव कभिड-19 दावराव बिराद माबा सोलिगासिनो सिटुवेशना गाज्रि बेखायनो न'आवनो दंगासिनो बिदिनो गेजेर गेजेर गामियावनो ओंखारनाय जायो देलाय थेवब्लाबो बिदि भिडिअ बानायनाय जाया ओमफ्राय दिनै फुङावनो सिखारनो हादों दै बिराद गोबावनि उनाव आरो मोखां सोखां बुगा जुना दं न'आवनो थाबाय थायो जानायल' उन्दुनायल' जेबो गैया बेखायनो दा थाबायनो फैदों ओमफ्राय नै जोंनि माने गामियानो गोलैयो जोंनि कल'निनि एसे गोजानाव थाबायना फैनांगौ गोजानाव थाबायना फैबाय बिदि माने दुब्लि गेजेरनि लामा दं बिराद साफा जायगा ओमफ्राय बिथिंजाय सानराइज जागासिनो बोरैलै नुजाया नै सानराइज जादोंमोन टाइमाबो 6:35 जाबाय ओमफ्राय नै सानराइज जादोंमोन ओमफ्राय आं दा न'आव थांफिनगासिनो न'आव थांफिननो माने दहायनो फैदोंमोन फैनायालाय ओमफ्राय बिदिनो सिनेमेटिक मोननैसो शट लादों नोंथांमोननि थाखाय बेफोरखौनो देखायनोसै आं बैयालागै थांदोंमोन माने बिदिनो जोंनि जायगाखौ देखायनो होननानै बिथिंजाबो दुब्लि न'नि खाथि नङा देसुन एसे गोजानाव फैनांगौ जायो बिदि खिन्थु थेवबाबो मोजां नाङो आरोना फुङाव थाबायनानै बा बेलासिफोराव थाबायनानै बिराद बार नाङो साफानो सानसेटखौथ' बांद्राय बिदि नुवा खिन्थु सानराइजखौ नुनो नागिरो साफाथार जायगाया बिराद मोजां जाबायानो 6:46 जाबायानो मानसिफोर ओंखारजोब्बालाय बिदि थाबायनो बयबो होनो मा थाबायदों होननानै गामिनिफोरा खारेन्टसो नांगौ दा नोंना मोदोमा होननानै अबस्थाया गाज्रि होननानै लाजिथ'यो न'आव थाब थांनानै हाबा थांनानै स्रि थ्रोब हाबना थाहैनोसै आं बिउटिफुल अमा आरो सैमा हालेवनाय नुदोंना नुवाखै फोथाराव रायजोफोर सल'बाथा दंमोन दा मोनसे ना थिग बिदिनो अमा आरो सैमा बैनो हालेवदों मालाय मोजां नुजालांला बिराद मेंनानै न'सिम मोनफिनबाय ओमफ्राय दा भिडिअ बानायनाय जाबावबाथाय आं बेलासियाव इभिनिं वाकखौ नोंथांमोननो देखायगोन A few moments later. So guys नै दा टाइमा जाबाय 6:00 जादों ओमफ्राय दाथ' जोंना बिदि बाहेराव सक बाजार जेबो ओंखारनो हाया जोंनि बरमायाव माने बेलेग जायगाफोरावबो बिदिनो खोमा नाथाय
दा इभिनिं वाक खालामनो थाखाय न'नि उनथिंजानि लामानिफ्राय फैदों जोंनि सर्टकाट हाइवेसिम फैनाय सर्टकाट बोथोरा बिराद साफा दिनै बार स्रो स्रो बारदों आयदों मानसिफोर ओंखारो साफा सानै बे जाबाय जोंनि सेन्ट जन्स प्राइमारि स्कुल गोदो जों उन्दैयाव फरायनाय हिट हाइवेआ साफाथारना आं दा इखिंजा थांनो जादों आं इखिंजा थाङासै इखिंजानो सिद्दा फैफिनबाय कनफिउज जानानै बिराद कनफिउज जादों इभिनिं वाकआव थाबायनो बिराद हिट नाङो दे बिदि दिनै स्टार्टिं खालामदों आं बिदि थाबायनायखौ दहाय फुङावबो थाबायदोंमोन दाबो थाबायबाय बिराद आंगा शट्स लानो लुगैदों आं दा नाथाय हायाना बिथिंजाय लामा बारनांगौबा नै ट्राकफोरा जिं जिंथिंजानो देन्जार जिं जिंथिंजानो थांबाय थायो नै लेभेल दिखाता है ओमफ्राय जायगाफोरा बेसेबां खालि जालांजोबखो आयु 6:11 जाबाय दा 6:11 जाबाय बेयावनो दखानबो गैला मानसिबो गैला जेबो गैला आयु माबायदि सिटुवेसन फैखोरा इंकाखौबा नांगिना आया ओमफ्राय नै दा लोगोफोर आं बरमा सफैबाय थाबाय नो पार्किं ओमफ्राय बरमा सफैनानै दानिया बे ब्रिज जोंनि बरमा फ्लाइअभार थिंजाय थांसै बिथिंजानो फैफिनसै ओमफ्राय न' ट्राप हाबहैनोसैलाय आया नै बिथिंजाय सानसेटखौ नुगौमोन एसे थाब फैनाय मोनबाथाय दा खिन्थु टाइमा लेट जाबाय एसे जों सानसेटबो देखायनो हानाय नंला ओमफ्राय जोंना बैयावनो पुलिस स्टेसना गिबायसो आं होसोबायबा गैला खारख'नो हागोन ना जायखिजाया देन्जार खार ओरैनो पुलिस स्टेसना आयु मानसिफोर दङ स' गाइस दा बरमा ब्रिज सायाव नैबे हाइवेनि गेजेराव मोनफैबाय आङो दा न'सिम थांफिननोसै दा बांद्राय गोबावबो थानो हाला होसो जालाबायगोनसो पुलिसफोरजों गाइस नोंथांमोना दा भिडिअखौ बे लास्टसिम नायथारबायबाथाय मोजां नांदोंबो जानो हागौ मोनथिया जायखिजाया नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दा बावगार आरो बेल आइकनखौ थुनानै ओमफ्राय कमेन्ट खालामनो दा बावगार प्लिज आरो बिदिनो गेजेर व्लग्स लाबोगोन हायोबा दैलि व्लग्स खालामगोन स' थेंक इउ फर वाचिं बाय बाय ट्रा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय